তিনি Murabari Yakava Hasinawaro Kakuk Rotis the Bormani Nogo Finitanaika Norton Saimano Mia Shini Kakuk Rotis Waini Bini Kami Murakami wo Subulsini Murakami wo Pipri Femini Jarawa Pupranjuno Logitija Mia Dr. Nikok ni mote bihini sakengani ko ঠিক হাতাই কতরনি বড় মুরানি মোহনবাড়ি টিএসআর কেমনি গানাও কাইসা মালখুম আবং কাই বিউসিনি আর হক ট্যাঙ্ক অগ্নি গাড়ি ডিজেল ইয়াকাবা পেট্রোল গাড়ি বাই মুখামুখি দাঁচিনাই না ইচ্ছা খাইয়ে ড্রাইভারের কোনো সতর্ক করেনি কারণে বড় কোনো ফাইমানি কর্ম আসুকাই কিরিমা সিংসা খাইয়ে আসুকাই কিরিমা সিংসাকে বরং কোনো অ্যাক্সিডেন্ট লাগিয়া বংনি বোখা বংনি বমতম বেবাं উড়ি থাকা বুব্রাंजोब नि गाड़ी মানে বিনি ইয়াকুম সাগাতে কারণ চাকা লাইকা ফাইপানো কয়েক মিনিট বা ঘন্টা বিশিঙ্গ ফানো বিনি কলেজও ফরাयनाय गाहाम बिनि बुब्रांजोब বিভিন্ন সাকেনা নাইকা মরিনাनै फैमानि ब अनेकखाय सिरिखबलां जाखा बिनि नाम्बार आइनक साखौ दिनै ब साइथला तिनि नुखुंनि बरबाय थाङै मालायै बिनि कासआव थाङै बेलायखा खाकामखा अमहाय एक्सिडेन्ट जों वाइ जों टाउनआव दं बिनि बिबार हास्टियाव যারা বাইক চালাनाय रोंगौ जों कयना मुसुमो जों जे जागाफोराव थांथों गारि कत मालखुं कतर मालखुं सिगां फानांथों जों किसा नायखौलै गांगाय चालक मान थांखाय आसु दयावै जों अनेक समय टाइम स्लाबना बागै बावो किन्तु आबुं बिसिनि एक्सिडेन्ट जों लामा समाव नों आधा घन्टानि उनाव थांसुबाय टाउनाव असुबिदा होनबा नि लामा तो आरि गलाबो जारा गारि चालकनाय गारि जारा मालखुं कतर फान सिगां फाना बरम नरसुं कयना मुसुं गभर्नमेन्ट कायसे लिमिट रिजार्भ दङ नों मुसुक लिमिटार मुसुक मा चालकनाय अनलिमिटेड जुदि चालकनाय अनलिमिटेड जुदि चालकनाय कंट्रोल नारमाया बिनि स्टीयरिंग ब्रेक फेलिंग आबुनि कारणे अनेक समय थैयो बाइक गग्लक दंनायाव खिदार जाथिं थाङो बाइक चालकनाय अनेक समय थैया किन्तु बाइक कानायावबो बिसि थैमारा थैनो गाबोननि बागै बेलायखायनो बिनि फेमिलिनो गई बोरैमा मासो दंजावो सतीश देबबर्मा जे थैनाय तिनि आइसुगाव हेजामारानि दंगर बिनि तेकेसा हाय आचे फिदा बोरैनो बोरै बरनो नुगुसि बेलायखाय नुखुंसु गैया बंनि आक्रान बेरामा फालै हासिङावार बाजारावसो कतर जाया आबा हायके जोंनि फेमिलि कुमा बुरिसे कुफा बुरा चले मालायलिया सेमा बाहायनो बिनि बता थैया अमा हायके पूरा फेमिलि तो एकदम असहाय बनबागै दिनै रतीश देबबर्मानि नुखुं बरम बखाजे खाखामा हाय जों बाहायगोना खाखाम जामान सबाय बायदि बिनि बुस्कांनि जे श्राद्ध जों যতটুকু সম্ভব তিনি মন্ত্রী বা आं एलाकानि एमडिसि हिसाबै बा তিনি যারা পার্টিनि বড় सुबानाय जेना मोसिं सुबानाय माहायकेनो जों एलाकानि गोबां मानसिनि ताखौ बुखुल अमसरियाव थैजाबायो बा बिटिसाय थैबायो बा हस्पिटालाव थैजाबायो सुबाय दङ তিনি सुबामानि सरियाव थानाय जों सब समय मिडियाव जों थाया फानो जों जखनै তিনি आनसेयाव কোনো असुबिदा जों आरो जों खाबु তিনি তামনে বাগै মিটিं आसक लायखान बेलायखायनो पयलावनो जोंनि मिडिया दाखौनो हामबाय मारो दिनै जों
এক সিমনা त्रिपुरा मथानि पलिटिकल ब्लक कमिटी नि कैसा नांगौपानि मीटिंग और फिनिशिंग खालामो हमारा सिनी ब्लक कमिटी नि हेड अफिस दिनै जों मीटिंग खालामनाय अमनो बिसि ब्रुम ब्रुम नि हाय नो दाख्लैबो जों सिनी TTAADC नियाखाबा जिला परिषद मानमानि बिसिब्रैनै जों जे 42 बोसोर खामानि आबो अंखा 6 शिड्यूल केंद्र सरकार जों 6 शिड्यूल जेरिमानि आ सामनो बुस्कांनि 23 तारिख आगस्ट बुस्कांनि सानडे तंथत कसाक कर्मनि बिसिंखै कायसा रेली हिमबत सिनी आ हिमबतनि बिसिं पानो सिनी चबा थागियाको 6 शिड्यूल माखानि सिन दाबि पाइथायाको तबो जों जे 1967 इस्मी चबा खालाय फैयो 1994 23 तारिख आगस्ट भारत संविधान संशोधन खालाय जे आइन पास मानि सावनो जों पालनायनि बागै कायसा डेट बाजेट जरा थिखाय जाखा जों दुखमालिनि अर्थात खुमुलुंनि दुखमालि हातिनि सिमी कायसा कत रेली खायनाय आ जागाव अंखायचिनि सिपाही जलाबाय वेस्ट दुइटा डिस्ट्रिक्ट नि चिनि त्रिपुरा मथानि वारियार्स रखनाय ताई बाकी आपनो जों खायजातामो डिस्ट्रिक्ट हियावै कायसा काय सिपाही जला जुनाल एरिया ताई कायसा काय वेस्ट जुनाल एरिया अरनि बिसिङो जे साब जुनाल एरिया तमानि जत बिसि तमानि जत बिसियोनो गारि खुंनै खायै जोंहा जागा थांलायै जों ठीक 10टा नि बिसिङो जोंहा जत सबिलायनाय बिसि ताउतो साल कुतुमनि जरा भाद्र मास साल किसा गोजान जरान जों थाङै जों मिसिल खायो 12टानि बिसिङो जों सिनि मिसिलनो मेन बिल्डिं नि बुस्कांगो जे 6 शिड्यूल बागै चबा खायै যারা থি ইলাঙ্গাইর আবল বিসিংহ বীর বিক্রম জমাতিয়া শ্যামাচরণ ত্রিপুরা নগেন্দ্র জমাতিয়া অমাহাইকে गोबां चिनि लिडारनि आरो मानथं दङ आरो थाङै जों चिनि फानानो जों पाइनाय आबनि बागै बिसेसकाय चिनमो आमचेनि बिसेसकाय चिनि वेस्ट जोन बाय सिपाही जरा जोननि आन्दाराव जत बिसि तमानि जत बिसिनि चिनि लिडार्स दङ ब्लक कमिटि दङ चिनि साब जुनालनि যারা তাবো কমিটি তঙাই রङ चिनि चेयरमैन भाइस चेयरमैन खबुइ जतन साकथारै जरानि बिसिङो न आ जरा खुमुलुंनि दुगमालि हातियाव जतन फाइजादि रायकसाक रायकसमनि मांथंनि गानानि सिमिनो समाय थाङै सोना दिनो आरो रेली खायनाय चिना रेलिओ चिनि डिमान्ड बसुं नारजाखा लेन्ड राइट आरो चिनि स्टिकार अफ चिनि प्लेकार्ड दंनाय जोंनो लेन्डनि अधिकार मारनाय हानि अधिकार मारनाय आमाइके गोबां डिमान्ड अफिबो जों आदिनो जों फोगास गायनाय एवं जत मीडिया हाउस रङ जों खबर जाखा जत इंटेलेक्चुअल रङ जों कइजाव ब खबर माखा बमाया हेता जाबायदि फायदि जों जतन आदिनो आ जागा फायो रेसामु मुसुमु गतंनाय अबनि बागै जों जत सिगला रङ स्कयो फायदि जों आदिनो हांगाखाय आदिनो कायसा कत रेली खालाय थांबाय